Godabi, my Godabi. Jolly say, jolly say. Jolly boy. ফাঁসি দিও ফাঁসি দিও ফাঁসি দিও ফাঁসি দিও ফাঁসি দিও ফাঁসি দিও ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। ফাঁসি দিও ফাঁসি দিও ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। ফাঁসি দিও ফাঁসি দিও ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। জিনাহারি খাওয়াগুলো ফাঁসি হে ফাঁসি হে জিনাহারি খাওয়াগুলো ফাঁসি হে ফাঁসি হে ফাঁসি হে জিনাহারি খাওয়াগুলো ফাঁসি হে ফাঁসি হে ফাঁসি হে দুষ্টুমি ফাঁসি হে We want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want justice. We want justice. You know what I'm going to do? We want justice, justice, no rest. No rest, no rest. We want solution. Solution, solution. We want solution. Solution, solution. We want solution. Solution. Dabi, mais Dabi. Nigel Dabi, Nigel Dabi. Dabi, mais Dabi. Nigel Dabi, Nigel Dabi. Dabi, mais Dabi. Nigel Dabi, Nigel Dabi. Jolly, Jolly boy, jolly say, jolly say. Jolly boy, jolly boy. Jolly say, jolly say. আমার দাবি নাই দাবি Nigel Dabi, Nigel Dabi. দাবি নাই দাবি Nigel Dabi, Nigel Dabi. আমার লাগে শান্তি Hanti, hanti. আমার লাগে শান্তি Hanti, hanti. আমার লাগে শান্তি Hanti, hanti. আসাম সরকার হাই হাই Hi, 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 hi. আসাম সরকার Hi, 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 hi. আসাম সরকার Murdabad, Murdabad. Murdabad, Murdabad. আসাম সরকার হাই হাই Hi, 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 hi. Hi, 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 hi. আসাম সরকার হাই হাই Hi, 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 hi. মুর্দাবাদ মুর্দাবাদ Murdabad, Murdabad. আসাম সরকার মুর্দাবাদ Murdabad, Murdabad. আসাম সরকার মুর্দাবাদ Murdabad, Murdabad. খালি উঠে উঠে সারি ফাঁসি দিও Façi dio, façi dio. উঠে খালি উঠে উঠে খালি ফাঁসি দিও Façi dio, façi dio. কালকে ফাঁসি দিও Façi dio, façi dio. ফাঁসি দিও Façi dio, façi dio. রহমান আলী ফাঁসি দিও Façi dio, façi dio. ফারমিনা আবিকে ফাঁসি দিও Façi dio, façi dio. ফাঁসি দিও ফাঁসি দিও Façi dio, façi dio. হারিগঞ্জের ফাঁসি হো Façi he, façi he. হারিগঞ্জের ফাঁসি হো Façi he, façi he. Thar dabi, thar dabi. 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 Justice, justice. Justice, justice. Solution, solution. Solution, solution. No rest, no rest. No rest, no rest. No rest, no rest. No rest, no rest. Nigel Dabi, Nigel Dabi. Nigel Dabi, Nigel Dabi. Jolibo, Jolibo. Jolise, Jolise. Jolibo, Jolibo. Jolise, Jolise. Hi, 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 hi. Hi, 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 hi. Murdabad, Murdabad. Murdabad, Murdabad. Hi, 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 hi. Hi, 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 hi. Hi, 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 hi. Murdabad, Murdabad. Façi he, façi he. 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 Hanti, hanti. Hanti, hanti. Justice, justice. Justice, justice.
ফাঁসি দিয়ক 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 নাই জোদাবি নাই জোদাবি নাই জোদাবি নাই জোদাবি মানিব লাগিব মানিব লাগিব মানিব লাগিব মানিব লাগিব মানিব লাগিব মানিব লাগিব নাই জোদাবি নাই জোদাবি নাই জোদাবি নাই জোদাবি জ্বলিব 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 জ্বলিছে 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 জ্বলিব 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 মানিব লাগিব মানিব লাগিব মানিব লাগিব মানিব লাগিব শান্তি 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 জাস্টিস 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 নো রেস নো রেস নো রেস নো রেস solution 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 justice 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 solution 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 होशियार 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 জ্বলিছে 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 জ্বলিব জ্বলিব होशियार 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 मुर्दाबाद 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 होशियार होशियार हाय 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 होशियार होशियार फांसी दियक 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 सुनिए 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 নাই জদাবে নাই জদাবে নাই জদাবে নাই জদাবে নাই জদাবে নাই জদাবে legal demand legal demand long live long live long live long live long live long live justice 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 no rest no rest फांसी हो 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 फांसी हो
फासि हो फासि हो Komanaliku pasi ho. फासि हो फासि हो Komanabigungku pasi ho. फासि हो फासि हो Komanabigungku pasi ho. फासि हो फासि हो Komanaliku pasi ho. फासि हो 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 Hari kamu pasi ho. फासि हो फासि हो Hari kamu baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था Hari kamu baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था Hari kamu baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था Hari kamu pasi ho. फासि हो फासि हो Hari kamu pasi ho. फासि हो फासि हो Pasi ho. फासि हो फासि हो Pasi ho. फासि हो Orang cari baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था Kamu baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था Baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था Baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था Hari kamu baik jalan ta. गोजानाव था Hari kamu baik jalan ta. गोजानाव था गोजानाव था फासि हो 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 गोजानाव था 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 फासि हो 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 थार दाबे थार दाबे थार दाबे थार दाबे थार दाबे थार दाबे फासि हो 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 long live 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 jai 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 जोंना एसेयावनो जोबफैबाय नोंथांमोन नोंथांखौ बुंबाय जों दं नै रिलियावहाय रिलियाव दंफैयो दै जोबथारगोनलै रिलियाव बाहागो लानाय बयखौबो बे फोथार सिङाव हाबजोबनो थाखाय खावलायहरदों
बोरमासो खायो दाना बाहाय जोबथा फैबाय क'क्राझार अभारब्रिज सोरनि दाल बयखौबो फोथार सिङाव हाबनो थाखाय खनसेबाव खावलायहरदों जोङो बेनिफ्राय मेम'रेन्डाम गथायगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम बेखायनो बयखौबो नैबे फोथार गेजेराव फैनानै थाफैनो थाखाय खावलायहरबाय जुदनैनि जे जाथाय बे जाथायखौ लानानै दिनै जायफोर दायनिगिरि बिथांमोनखौ साजा होनांगौनि थाखाय जोंनि दिनैनि जे रेलि बे रेलिजों सोमोन्दो लाखिनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोसोखां बिलाइ एबा मेम'रेन्डाम जोङो मेजिस्ट्रेट स्वरूपज्योति देउरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांनि थ्रु जोङो गथायगोन स्वरूपज्योति देउरि मेजिस्ट्रेट डाঙৰীয়াক মেম'ৰেণ্ডাম লোৱাৰ কাৰণে ইয়াত অহাৰ কাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু মেম'ৰেণ্ডামখন সাবমিট কৰিবলৈ আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উপ সভাপতি खोरोमदाव औवारी ছাৰৰ হাতৰ পৰা দিম আজিৰ যিটো মেম'ৰেণ্ডাম আৰু ৰেলী এইটো সংগতি ৰাখি 2 আখৰমান বক্তব্য দিবৰ কাৰণে মেজিস্ট্ৰেট ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনালোঁ নমস্কাৰ মই এছিষ্টেণ্ট কমিশনাৰ সৌৰভ দেউৰী মেজিস্ট্ৰেট মই আপোনালোকৰ ফালৰ পৰা যোনটো মেম'ৰেণ্ডাম আছে সেইটো আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট এডমিনিষ্ট্ৰেশ্যনত জমা কৰিম আৰু যিমানখিনি ডিমাণ্ড আছে সেইটো যাতে আপোনালোকৰ অনাৰেবল চিফ মিনিষ্টাৰ ছাৰলৈকে যায় সেইটোৱে মই ক'ম ধন্যবাদ থাকিল दिनैनि बे रेलि हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी सार आरो लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी सारजों लोगोसे गासै मिरुनि दैदेनगिरि आरो जोंनि जिल्ला एबसुनि गासै बिबानगिरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि बेयाव बाहागो लाफैदों गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि बर' समाज आफादनि आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि आरो गुबुन गुबुन बेयाव रायखांस्लाबजोबनो हायै आफादफोर
माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि दैदेनगिरि जोंनि दख'रा एबसुनि गासै बिबानगिरिफोरनिसिम गोसो गोरबोजों साबायखर होबाय दिनैनि रेलि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आरो गुबुन गुबुन कलेजनिफ्राय बाहागो लाफैनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिमबो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय साबायखर होबाय आरो पुलिस बिफाननिफ्राय जायफोर बेयाव बाहागो लानानै जोंनि रेलिखौ हेफाजाब खालामबाय बिथांमोननिसिमबो जोङो धन्यबाद होदों मीडिया पार्सन्स बिथांमोननिसिमबो जोंनि जे हाबाफारि बेखौ कभारेज खालामनायनि थाखाय साबायखर जासिबाय गासैनिसिम खनसे साबायखर जासिबाय आरो खुलुमनाय जासिबाय जों मिजिंथिदों दिनैनि जे हाबाफारि बा जोंनि जे दाबि बे दाबिफोरा उननि समाव मोगथां जुदि महर मोनाबा जों लुगैनाय बायदि जायाबा फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादा जे हाबाफारि लागोन जे स्टेप्सफोर लागोन बेयाव बयखौबो बाहागो लानायखौ मिजिंथिबाय आरो बयनिबो हेफाजाबखौ मिजिंथिनानै दिनैनि जे हाबाफारि बेखौ बेखिनियावनो फोजोबनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि सार बिथाङा बे जे इनसिडेन्ट एबा बे केसनि सायाव माखासे बाथ्रा जोंनो फोरमायगोन बेखायनो आं बे समाव खावलायबाय। गिबियावनो दिनैनि बे हान्जा सुरनायाव बाहागो लानाय गासिबो जिल्ला एबसुनि दैदेनगिरिजों लोगोसे बावहाय गुबुन गुबुन बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद बेयाव बाहागो लानाय दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं गिबियावनो गोजोननाय जासिबाय। दिनै जोङो थामथि खेबनि थाखाय जोङो जिल्ला बे हाबाफारिखौ लादों। थांनाय 3 मे खालि बैसागु फांसननि उनाव दुधनैयाव मोनसे जिनाहारि जाथाय जादोंमोन आरो बिनि उनाव 5 मे खालि बै बालाफारा गामिनि जाय हिरण्मय खाख्लारिजों लोगोसे बिथांमोना गामिनि माखासे बिडिपि मेम्बारखौ लाफानानै जाय जिनाहारि खालामग्रा बै गामिनि एबा बै न'खराव दनालि तालुकदारमोननि न'खराव बिथांमोना रायलायनो थांदोंमोन नाथायबा बिथांमोनखौहाय गाग्लोबदों आरो गाग्लोबनायनि उनाव गाग्लोबजानायनि जाहोनाव जोंनि हिरण्मय खाख्लारि बिथाङा हस्पिटालाइज जादोंमोन। बिनि उनाव हिरण्मय खाख्लारिया 16 मे खालि बिथाङा रुंसारि जायो आरो दिनै बिथांमोना गवालपारा डिस्ट्रिक्ट पुलिसा गासिबो जिनाहारि खालामग्रा आरो जाय बिथांमोना हिरण्मय खाख्लारिखौ न'आव दनालि तालुकदारनि बावहाय लोगो लादोंमोन बिथांमोनखौ गासिखौबो एरेस्ट खालामबाय होननानै जों मिथिदों। अदेबानि जोंनि जि दाबिमोन जोङो दाबिखौ पानिशमेन्टनि बेलायाव साजा होनायनि बेलायाव बिथांमोनखौ फासिनि साजा होनांगौ होननानै जों दाबि दैखांदों आरो दिनै बिथांमोननि केसआ चार्जशिट गथायनायनि लाहार फाहार सोलिगासिनो दं होननानै गवालपारानि एसपि बिथाङा फोरमायहरदों आरो बेनिखायनो जोङो हास्थायदों जे बे केसखौ मार्डार जाबाय बेयाव जिनाहारि जाबाय रेप केस जाबाय आरो बेखायनो बेखौ फास्ट ट्रेक कर्टआव ट्रायल खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांदों आरो बेबायदिनो दिनैसिमबो बे फास्ट ट्रेक कर्टआव थाङाखै। दा दिनै जों बिनि थाखायनो बे रेलिनि गेजेरजों आरोबाव जोङो बे दाबिखौ गोसोखांहोफिननाय जादों मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिसिम आरो बेजों लोगोसे जोङो दाबि दैखांदोंमोन जे हिरण्मय खाख्लारिनि मुङै 20 लाखनि रां आसाम सरकारा होनांगौ होननानै जों दाबि दैखांदोंमोन आरो जाय जिनाहारि जानाय भिक्टिम बिथांमोननोबो 5 लाख करि रां होनांगौ होननानै कम्पेनसेसन होनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। नाथाय दिनैसिमबो आसाम सरकारनि सासेबो मन्त्रि एमएलए बिथांमोना आसाम सरकारनि जानानै थांनानै खबर लायाखै आरो बेबायदिनो बिथांमोना जोंनि बे अनसुंथाइनि दाबिखौ दिनै आसाम सरकारा जेबो राहा लायाखै। अदेबानि आसामाव दिनैसिमबो जिनाहारिया खम जायाखै। दिनैसो मोनसे जाथाय जालांबाय माजबादाव जायाव माने 7 जिनाहारि खालामग्राफ्रा रेपिस्टफ्रा बिथांमोना सासे गरखा हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो दिनै बिथांनि हेंथायै बाय धरना जादों रेले जादों आरो बे जायगायाव माखासे थासारि जानो हमबाय आरो दिनै जोङो बेखौ नोजोर बोदों
जे जुदि ल' एन्ड अर्डार आयेनखौ लानानै आसाम सरकारनिफ्राय जिबादि आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो बेबादि साजाखौ मोनाब्ला दिनै रायजोफ्रा आखायाव आयेनखौ लानानै बिथांमोननि न' सावनाय बायदिसिना जाथाय जानाय बेयो समाजनि थाखाय मोजां नङा होननानै जोंबो मिथिगौ। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै बेबादि मोनसे बनजारनि हान्जा सुनाय जों लादोंमोन। नाथाय बनजार हान्जा सुनायखौ दिनै आसाम पुलिस बा ल' एन्ड अर्डार बिफाननिफ्राय बिथांमोना बेखौ बादा होदों। बादा होदोंब्लाबो जोङो जोंनि जिल्ला एबसुनि मावख' माइबं हाउस दिनै बे जोंनि मेसेजखौ होनाय जाबाय जाहाथे आसाम सरकारा बेफोरबादि जाथायनि सायाव गोख्रों साबथाम साजा लायो साजा होयो। मानोना गोबां बिदिन्थि दङ जोंनि क'क्राझारनि कर्टआवबो बिदिन्थि दङ, जे सेसन कर्टआवबो बाहायबो बिदिन्थि दङ, दिनैहाय धुबुरियावबो बिदिन्थि दङ। जाय जिनाहारि खालामग्रा बिथांमोना थैनायनि साजा जेलाव थानांनायनि साजा मोननायबो दङ। दा बेनिखायनो दिनै जोंना आयेननि गेजेरजों गणतान्त्रिक भाबे आरो भारतनि संबिधानखौ बिसास खालामनानै दिनै जोङो बेवहाय बेबादि मोनसे हान्जा सुरनाय जों लादों जाहाथे जोंनि समाजाव जोंनि आसामाव जोंनि बड'लेण्डआव बेबादि खुनु सुबुङा जिनाहारि खालामनो थाखाय साहस मोना आरो बेबादि जिनाहारि खालामग्राफ्रा साजा मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा समाजनि जानानै माहारिनि जानानै जों बेबादि राहाफारिखौ लालांबाय थागोन। दा बेनिखायनो दिनै नोंथांमोन बयबो बाहागो लाफैनाय जोंनि रेलीखौ जाफुंसार होनायनि थाखाय गणतान्त्रिक प्रिन्सिपालजों डेम'क्रेटिक वेजों जोंनि दिनै धरनाखौ जोंनि रेलीखौ जों जाफुंसार होबाय आरो बिनि थाखायनो बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो नोंथांमोनखौ एबसुनि मावथिजों लोगोसे बाहागो लाफैनाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों साबायखर बावबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो जों नागिरनाय जों हास्थायनाय दाबिफोरखौ जाफुंनाय बादि मोनाब्ला जों आरोबाव गणतान्त्रिक भाबे जों राहा लानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानगोन। दा बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो खेबसेबाव हामबायनानै आंनि बे सुंद' फोरमायथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर जासिबाय। फिन खेनसेबाव बयनिसिम गोसो गोरबोजों साबायखर बावबाय। बेयाव बाहागो लाफैदों बर' बिमा गौथुमनि दैदेनगिरिफोर आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर गासैनिसिम गोसो गोरबोजों साबायखर हरनानै दिनैनि जे हाबाफारि बेखौ बेखिनियाव फोजोबबाय होननानै आं फोसावबाय। गोजोन्थों। दोनथ'बाय लोगोफोर एसेयावनो जोब्बाय प्रग्रामाबो। बबावबो थांनांगौ गोजान जायगा टाउननिफ्राय, ओंखायनो एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर दे। नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन गुबुन माबा मोनसे आयदायाव। एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। गारिया हरै सोनालै